खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। गिबि खौराङाव दङ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथि थान्दै जख'न्थाइखौ देग्लाय बिश्वनाथ दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय बिमाजुलिनि बाजै सेन्ट्रेल लोखि फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। बे थान्दै जख'न्थाइनिनो थान्दै मेलखौ हांख्रायहरनाय लेखायै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुरसि खनीन्द्र बसुमतारिया गावनि बेसेनगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बेखेवनाय बुब्लियाव बिथाङा आफादारि बिथिंनि सायाव गुवारै आरो गेबेङै बेखेवना होना आथिखालनि थासारिनि सावगारिफोरनि सायावबो एरखांनानै होयो। बिथाङा एबसुनि थांखांनाय 53 बोसोरनि जारिमिननि सोमोन्दै थान्दै आरो नोजोरआरि मोननो फोरमायनानै थांनाय गोलाव समाव सिलाइनि गुलियानो एबसुखौ फोजोबस्रांनो हाबोआखै। आथिखालाव जिखि थासारियानो फैया मानो एबसुखौ जेबो गोहोआनो फोजोबस्रांनो हानाय नङा होननानै साननैसो सिगांनिफ्रायनो बर' हारियाव गोजोन खौसेथि आरो जौगाजानो लुबैयै सानैसो सुबुङा गोदान फरायसा आफाद दानो नागिरनाय खोथाया हारिनाङैनो गनायथाव नङा होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुङो। मुलुगदांखा असमिया लाइमोन बक्सार लाभलिना बरग'हाइया दिनै आसाम पुलिस बिफाननि गोजौ मासि DSPआव बिबान लासिगोन। मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हाइया थांनाय टकिअ अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल देरहाना हादर आरो रायजोनि गेजेराव देरगानाय लाबोना गावखौ हिरा बायदि जोंसार होनो हायो, जायनि थाखाय आसाम सरकारा बिथां लाइमोन बक्सारनो मानबान्था हिसाबै आसामनि DSP बिबान होयो। दिनै गुवाहाटीनि जनता भवनाव लाभलिना बरग'हाइया DSPनि गिबि खसाब गानगोन आरो बे मेहेरगोनां हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, आसामनि DGP भास्कर ज्योति महन्त बिथांमोना थाफागोन होनना मिथिनो मोननाय जादों। जुवा होनायनि सायाव पुलिसआ गोख्रों सिग्रोमदों। ढेकियाजुलियाव रांजों लोगोसे 4 जुवारिखौ खादों पुलिसआ। खौरांनि बायदिब्ला ढेकियाजुलिनि 4 नं वार्डनिफ्राय जुवा गेलेबाय थानाय समावनो सन्दी साहा, शंकर आगराल, सन्जय आगराल आरो शंकर बायन मुंनि 4 जुवा गेलेगिरिफोरखौ खानानै तेजपुर बिजिरसालियाव दैथायहरो। ढेकियाजुलि पुलिस पारानि गाहाय मावख'गिरि मन्टु दासआ 4 नं वार्डनि बाबुलाल बिश्वास मुंनि नखराव गेलेबाय थानाय जाथायसालिनिफ्राय 4 जुवारिखौ खानायजों लोगोसे 32,280 रां लोगोआव मोनो आरो गंथाम जानबुंबो बोखांनो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरनि EM राकेश ब्रह्मआ मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरदों। लोगोसे इंराजि गोदान बोसोर 2022नि केलेन्डार दिहुनदों। बिटिआरनि EM राकेश ब्रह्मआ गावनि मावनाय जौगालु खामानिफोरखौ गोदान केलेन्डाराव दैखांदों। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया क'क्राझाराव दावबायफैना बर' हारियाव गोदान फरायसा माहारि आफाद दानायनि सायाव बाथ्रा बुंदों। बर' हारिनि गेजेराव गोदान आफादनि गोनांथि गैया। हारि दानायनि थाखाय थाखानाय आफादखौनो गोख्रों खालामनांगौ होनना बिथां बिस्वजित दैमारिया बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि बर' हारियाव नांगौनि बांसिन आफाद जाबाय। बेफोर आफादफोरा हारिनि जौगानाय, जेंना जेंसि फोसाबनाय, सोलोंथाइ दावगानाय, समाज फोसाबनाय खामानि मावब्ला हारिया गोबां जौगागोन होनना बुङो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मागो दमासि फोरबोनि मुङैबो बयनिसिमबो हामलायथि हरदों आरो बिथाङा बुंदों कभिड-19आ दमासि फोरबो रंजानायाव गोहोम खोख्लैनाय नङा होनना। मैया गुवाहाटीआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आदिबासि हारिनि दावहा बेरेखा थानाय आरो सरकारनो हाथियार गथायनाय उदखारि बिग्रायारि आफादजों गोनांथार मेल सावरायो। बे गोनांथार सावरायनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', जयन्त मल्ल बरुवा, MLA लरेन्स इस्लारि, EM अरुकुमार दे, विल्सन हासदा बिथांमोना बाहागो लायो। बे गोनांथार सावरायनायाव आदिबासि उदखारि बिग्रायारि आफादफोरनि गोबां दाबि दावाखौ लाना सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव हाबब्र'ना दं नामा? मानो एबसु गोदान आफाद दानायनि सिन्था सरसा खालामदों? बर' हारिया खौसेथि गैयै आरो लोरबांथिनि थाखायनो 5 नं क'क्राझार लकसभा बियाबाव गले गले जेननो गोनां जादों। गोथौ मेलेमनि सानखांथिजों BKWSCनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारिनि गोनांथार बिबुंथि। बिथाङा गोदान फरायसा आफाद दानायखौ लुबैयाखै। बिनि सोलाय बिथाङा गोरोन्थि जादोंब्ला आसि दिन्थिना फरायसा आफादनो खोन्था आरो सुबुरुन होनो खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।